दे मा जायो बुंद'। हर जायखिजाया मा जानांगौ जाखो जेखौ बेखौनो जागोन आङो। बापरे बाप माखौथ' एसेबां रागा जोंबाय थाखो फिसा खोथाखौ रागा जोंबाय थाबाय जाम्बि बायदिनो। दे मा जायो बुंद' अर्डार हरनोसै आङो। नोंनि थाखाय फिसा खोथा जानो हागौ आंनि थाखाय नङा। खोन्थाखाबाय माथो आंलाय नोंनो लोगोसो होननानै। ओमफ्राय माखौथो जाम्बि बायदि बोराबबाय थाखो दासिमबोलाय। दे मा जायो बुंद' अर्डार हरनोसै आङो। जाया आङो जेबो जागाबा गाव। जानो होननानै फैयाखैना आङो बेवहाय नोंजों रायलायनो होननानैसो फैदों आङो। मा बाथ्रा बे सिख्लाया सोरमोन? नोङो सोरजों रायलायदोंमोन आं बेखौ मोजाङैनो हमना मोनखाबाय आरो बै सिख्लाखौबो आङो सिनायखाबाय। जुदि आङो बोरैबा रागा जोंनांगौबा खिन्थु नोंखौबो हगारा सिख्लाखौबो हगारनाय नङा आङो खोन्थाखानाय जाखाबाय। आंनि मान सनमान गाज्रिसिगोनलै नोङो बेवहाय फैथिबो। आं थांसै नामा? मा थांनो अबाव थांनो बाथ्राखौ मोजाङै क्लियार खालामाबा मानि थांनो मोना नों बेनिफ्राय मा खोन्था सोरमोन? इये आरो खबरा बावदोंसो बियो। आं थांसैलै थाला आङो बेवहाय लासिं सिंनो। आंनि खर'खौ गाज्रि दाखालामखा नों दाख्लैनो खोन्थाखादों आङो आंहा रावजोंबो जेबो लिंक गैया होननानै। फंसे बाथ्राखौनो नोंनो खैबार खोन्थानांगौ आङो हा? नोङो आंखौ थगायनो दाखा नोङो मिथिबाय। आं नोंनि खोथाखौ मोजाङैनो मिथिखायो। नोङो सोरजों रायलायनाय अबावहाय सोरजों बेरायहैनाय आरो सोरजों भिडिअ कलिं खालामनायमोन आरो आं बेखौबो मोजाङैनो मिथिखायो नोङो सोर गिफ्ट हरामोन मिथिबाय। मा गिफ्ट हरलाबायना नुलायखो नोंलाय आंखौलाय? नों हराखै नोंनो बै हिन्जावआ हरदों नङा नङा बुं माबार। नोंनो हरदोंना हराखै देलाय बुंलाय दम दम बुंलाय नों दानो हा? नोंनो बै हिन्जावआनो गिफ्ट हरदोंना हराखै? आंखौ नों थगायनो फैदों नोङो बेवहाय आंनि गस्ला हरनायखौबो गानगुलायाखै नोङो आरो बै हरनाय गस्लाखौबो दिनै गानबोलायदों नोङो हा? मिथिबाय आङो मिथिबाय नोंखौ बेयावनो हमना मोनखाबाय आङो नोङो बेसेबां मोजां मोनो नोङो आंखौ। मा देखायनाय जादों बियो बेवहाय इसिबां रागा रागानो हा? बाग्रांसि बायदि। आं थालालै बेवहाय लासिं सिंनो मानसिफ्रा नाहरजोब्बाय थांसै आङो। नों आंखौ बाग्रांसो बुंहरदों आरो ना? हगारा आंबो हगारा नोङो जेसेबां खारगोना बेनिफ्राय आंबो दिनै खोथाखौ क्लियार खालामागौ माने दिनै नोंखौ सानसे हगारा आङो। आंखौ बाग्रांसो बुंनो फैदों नोङो। मेन्टेल साला। पापि साला हिन्जाव सासे थोनो रोङि हिन्जाव थाखानानैबो आरो गुबुन हिन्जाव गोसोबावदों बियो। हगारा आङो दिनै नोंखौ नोंनि खुगानिफ्राय दिनै एन्सार मोनागौ मानि क्लियार जायागौ मानि आं दिनै नोंखौ हगारा सानसे। मा जाय जाथों बुलायनांगौबा बुलायगोन आङो। नायगोन आङो बेखौ खादोंना बियो बिनिफ्राय खादोंना नोङो खिथु थांना खालासो आं र'। अबावहाय सोरखौ लोगो मोनखांबावदों बियो नायथारना बेखौ दिनै सिनाय मोनाखै बियो। नोंनि खर'आव मेलेम गैया नामा हो? जायखिजाया जायगायावनो नोङो जेरावबो सुरु जायो नोङो। नोंनावथ' एसे साननाय हनाय थानांगौना जों अबे जायगायावहाय गसंना दङ जिरायना दङ। सारा दुनिया मानसिफ्रानो जोंनि रायलायनाय नांलायनायफोरखौ खोनाजोबो। बे गस्लाखौ मानो गानदों बुं? नोंहा जुदि रावजोंबो जेबो सोमोन्दो गैयाब्ला मालाय हरनाय मालाय सिख्लाया हरनाय बे गस्लाखौ मानो गानदों बुं आरो आं हरनाय गस्ला माखासेखौ मानो गाना नोङो? बेयावनो मिथिखायो नोङो आंखौ बेसेबां मोजां मोनो। आंखौ नोङो सानफ्रामबो थगाय फैगासिनो दंना लोगो हरदों मादै हरदों आनै हरदों आबै हरदों होननानै। नाथाय आं नोंखौ फंसे खोथा बुंखायो बोरैबा जुदि आङो मिथिनो मोनबाय अब्ला नायखादोसो नोङो आं मा खालामगोन। नोंखौबो दोना आंबो थाया आरो बैबो थानाय नङा खोन्थाखानाय जाखाबाय। आरो आं हरनाय गस्लाखौ नोङो गानाखैना नायखा नोङो मालाय हरनाय गस्लाखौबा नोङो बिराद मोजां सुनानै गानबोदों ना आं हरनाय गस्लाखौ नोङो फसायाना माने आंखौ नोङो थगायगासिनो दं आरोखि ना आंखौ थगायगासिनो दङ। दे जागोन दे नोंजों आङो ओरैबायदि खालामगोन आङो सानसे पस्तायगोन नोङो खोन्थाखाबाय आङो। गांथाम गाहाम जाबाय आं नोंनो गस्ला हरनाया आं हरनाय गस्लाखौबा सानसेबो गानफेराखै नोङो। मुगैदोंना नोङो आंनि गस्लाफोरखौ फसायाखैना मानसिखौनो मुगैखादोंबा मानसिखौनो फसायाखैब्ला आंनि हरनाय बुस्थुखौलाय मानो गानो नोंलाय नङा होमबा? गानाखैबा माथो